Hi लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल बुरमल एमारबाय दिनै जों थांनो नागिरदों माने जिगनि बड' सासाव आरो ना बेंगालरनि जिगनि एरियायाव दिनै प्रि क्रिसमास जागोन माने जिगनि बड' सासाव बेयाव दा जों थांनो ओंखारदों आंजों आदा नाम मा नाममोनलाय नबिन नार्जारि डिस्ट्रिक्टआ बेंटल चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटलनि आरो आदायाबो खै बोसोर जाखो आदाया बेंगलराव जाबाय 18 बोसोर जाबाय ना बाब्रे ओमफ्राय माबायदि मोनो दिनै एकदम बरिया प्रि क्रिसमासाव थांनो नागिरदों ना दिनैहाय सिगां नों थांबानो थागोन जिगनियाव आंथ' रेगुलार ना नोंथ' गोदान जाहैबाय आंबो सिगां खनसे थांबाय थांनायालाय दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि लोगोफोर गारि बुकिं खालामबाय आरो ना दा कारजों थांगोन जोङो साब्रै जालांगोन कार बुकिं खालामदों जोङो दा बिराद गोजान ना स्कुटिजोंबो थाङासै जोङो आदाबो थांगोन नैयो आदा थांगोन ओमफ्राय नै सासे थांगोन आरो सासे फैगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर बेंगलराव बर'फोरा प्रि क्रिसमासखौ माबायदि फालियो आरो ना माने जिगनियाव प्रि क्रिसमासा बेंगलराव माने बे जिगनियावल' जाया नीलामांला एरियायावबो जागौमोन बेयाव बिराद गोजान आरो ना 37 किल'मिटार बेखायनो आं बेयाव थांला आं नीलामांलायाव थांनो गोसोमोन नाथाय थांला आं दा दिनै जिगनियावनो थांसै आरो लोगोफोर जिगनिया एसे खाथि जायो आरो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो गारिया मोनफैबाय आरो ना गारि सफैबाय दा गाखोसिगोन दसे उनाव मोनफैबाय गाखोदो नै लोगोफोर थांबाय थानोसै दा सासे आरो फैबावनांगौ दंबायो सासे नाय लोगोफोर लामाफोरखौ नोंथांमोननो एसे देखायलांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आंथ' इउटुब भिडिअखौ माने बानायगासिनो दं खिन्थु आं फैसा मोनाखै आरो मोनगोन ना मोना आङो खुनु माने गेरेन्टि होनो हाया थेवबो आं भिडिअखौ माने बानायलांबाय थागोन मानो बानायगोन होनबा आंथ' गोबां जायगायाव बेरायनाय जायो आरोना बेरायनायजों लोगोसे आं बिदिनो भिडिअ बानायबाय थायो भिडिअखौ माने देनां बोरायबा नायनो थाखाय थाथोंसै होननानै आङो भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर फैसाजों आंहा जेबो खोथा गैया आं जिखुनु ओरैनो भिडिअल' बानायो आरो लोगोफोर टल गेट ओरैनो ये देखिए गाइस नजारा माबायदि ओरैबायदि डेभेलप आरोना लोगोफोर जोंनि आसामा खाथियाव जेबो फेलिसो थानो समाया ओरैबायदि डेभेलप नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर मोनफैसिगोन आरोना नै 1 मिनिटल'सै फाइनालि जों माने मोनफैबाय आरोना लोगोफोर मोनबाय आं सिगां फैदोंमोनलै बावलांबाय आङो सिगां खनसे फैखांबाय आं ओंखारबाय जोङो नों लायाबा बै लागोन होनना बुंदों एसे नास्ता जायाखै नालाय ओंखाम जाबाखैना एसे जाना लानो ओरैनो दाहाय एसे उखैगोन नालाय नै मा जाखो केसरि बाहादसो लाबाय माथो आङो 20 थाखा मासाला दसा लानो नै मासाला दसा जानोसै आङो नायदो लोगोफोर माबायदि बानायो मासाला दसाखौ मासाला दसायाव आलु होबाय जाबायानो होमबा दे लागायदो मासाला दसा मोनबाय आरोना नै जानोसै बेबो जानोसै हाबसिगोन दा जोङो मोनबाय आरोना आप लोगों से विनती करता हूँ आप लोग आगे दीजिए क्रिसमस प्रग्राम को इसोरा जों साफ्रोमबो बायदिनो जों बयजों लोगोसे आरज खालामो बयनिख्रुइबो
गोथार गोथार अनसुला जिसुखौ गथ'जों नोंखौ हाजासे हामबायनोसै नोंनि गेदेर अननाय नोंनि बेरबियारि हम आज का जो इस बड़ा दिन को हम लोगों ने चुना है, परमेश्वर ने हम लोगों को दिया है, तो आइए हम क्यों ना उसका प्रशंसा करें, उसका महिमा करें, क्योंकि उन्होंने हम लोगों को इस अच्छा दिन को हमारा जीवन में और हमारा हम लोगों के लिए ये अच्छा मौका दिए हैं। तो आइए हम सबसे पहले एक फोटो गाना गाना चाहूँगा और बागुरुम्बा मोसानी जों रंजा बाजा बागुरुम्बा मोसानी क्रिसमास प्रग्रामाव जाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो जोंनि गोसोनि अननाय आरो सिबिनायखौ हरनाय जाबाय। जोङो बेवहाय BBCS नि आसाम स्टुडेन्ट बर'फोरनि जानानै जोङो मोनसे क्रिसमासनि सं जोङो खननो नागिरदों। बिनि सिगां आङो साफ्रोमनोबो मेरि क्रिसमास विश खालामनाय थाबाय। जोंनि संनि टाइटेलानो जागोन जाहैबाय गलि न'नि नावद्रा सायाव। जानो हागौ सोरबा सोरबा गोरोंफोर मेथाइखौ नावद्रा सायाव फोरबो जिसुआ सारि
प्रभु आफा इसोर जोंनो जेबायदि आलासि नांगौमोन दिनै प्रभु आफा नोङो जोंनि गेजेराव दैथायहरबाय नोंखौ प्रभु बिनि थाखायबो हाजासे हामबायदों बेयाव गोबां प्रभु नोंनि फोथायारि मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव नुजाफैबाय बिनि थाखायनो प्रभु आफा बिथांमोन गासैखौबो हामबायदों आरो जोंनि मण्डलियारि गासैखौबो हामबायदों प्रभुनि बे समाव नोंनि दिनै अनुग्रह अननायनि गेजेरजों जे प्रभु आफा बे समखौ लाफैनो हाबाय बेबायदिनो आफा इसोरनि बे समाव गथायदों प्रभु आफा जोङो दानिफ्राय लानानै जोबजासिम नोङो जोंखौ नोङो दैदेनदों जेन' प्रभु सैताननि हरेक परिकल्पनाफोरनिफ्राय सैताननि जोंनि जिबनाव आनजाद लानायफोरनिफ्राय नोङो जोंखौ गोजान खालाम आरो जे प्रभु आफा बोसोनखौ जोङो सोलोंज्लायगोन प्रभु नोङो बे गासैयाव थानानै आसिस खालाम सैताना जे जोङो प्रभु जोंनि जे प्रभु गोसो मोदोम जिउफोरखौ जे खाबु लायो बे खाबु लानायनि सिगां नोङो जोंनि गासैबो गोसो मोदोम जिउ माइन्डफोरखौ प्रभु आफा नोङो प्रभु आगुवाइ खालामदो जेन' प्रभु सैताना सिगां खाबु खालामनायनि सिगां प्रभु नों खाबु खालामनानै जोंखौ दैदेनदो हामबायसै प्रभु गासैबो आरज जोंनि बाख्नायनि सिबिनाय आरो बे बाखि थाबावनाय सम नों बिफानाव गथायनानै बासिग्रा कृष्ण बिबाय आमेन देना चाहूंगा आप ये समय को ले सकते हैं मैं धन्यवाद करना चाहूंगा क्योंकि उन्होंने जो हम महीना भर से हम लोग इस दिन को वेट कर रहे थे इस बड़ा सा जो प्रोग्राम भी उसको मनाने के लिए और मैं सबसे पहले वेलकम करना चाहूंगा हमारा माननीय जो हमारा मेहमान है मैं उसको वेलकम करना चाहूंगा हमारा ब्रदर्स को और उसका साथ ब्रदर आए हैं उसको भी मैं वेलकम करना चाहूंगा उसका साथ ही साथ मैं हमारा माननीय पास्टर हम लोग का जो पास्टर दिगंतो उसको मैं वेलकम करना चाहूंगा और मैं आप सभी को मैं वेलकम करना चाहूंगा यहाँ जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय सासे बिस्रा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय आर हारां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन बिनि नामा आसरित मन्त्रि बोलोग्रा इसोर अनजिमा गैयै बिफा शान्तिनि राजा दोनजागोन जिसुनि मुङै आमेन हालेलुया मुझे सर्दी लगा है सही सुनाई नहीं दे रहा Free Christmas. माबानिफ्राय आं स्टार्ट खालामगोन आं गावखौनो हमना मोनाखै ना बर' बुंगोन ना इंलिश बुंगोन ना सावथाल ना I don't know which language I start. That's why I'm asking. Especially मैं थोड़ा broken हिंदी में बोलना चाहते हैं कि मैं आप लोग को यहाँ जो है शायद हम लोग बहुत चिंतित में था और हम लोग प्रार्थना में भी था Last week, 1 week back, Sunday morning, I was thinking बहुत चिंतित में था मैं इस जिंदगी के लिए कहाँ से मैं प्रभु का दास लेके आऊँ मैं प्रभु का वचन इस समय के लिए स्पेशली क्रिसमस के लिए तो बाद में शाम को मैं आया तब मैं बहुत चिंतित में था बट मैं सिस्टर को फ़ोन किया और मैं अचानक में ये प्रभु का पूरी प्रभु का भेजा हुआ प्रभु का दास है हम लोग बीच में स्पेशली गुजरात के रहने वाला क्रिश्चियन जो इलेक्ट्रॉनिक इंजीनियर को वो पास करके ग्रेजुएट है और इस बाद जो कॉलेज में जो बहुत सारे कॉलेज जाकर वो जो मिनिस्टर वेलकम करना चाहते हैं और एक स्पीकर नहीं हम लोग के पास 2 स्पीकर हैं क्योंकि हम लोग का ब्रदर गिदियोन वो भी मास्टर डिग्री में परस्यू कर रहा है जीवमंगलम में तभी उसका साथ हम लोग टेस्टिमनी थोड़ा सा हम लोग बातें करेंगे शेयर करेंगे और कोई बुलाना चाहते हैं स्टेज पर आइए हम लोग आपको आरना से आदरणीय करेंगे आइए
ब्रदर गिडियन, तमिलनाडु में उसका बाबा जो मिनिस्ट्री कर रहा है वो भी है। सिर्फ हम लोग इथॉरिटी के लिए वो तो सिर्फ फॉरवर्ड हुए हैं। जब हम लोग विश्वास करते हैं हम लोग एक से रहेंगे तो प्रभु आने तक हम लोग ऐसे ही जय में उसको महिमा हम लोग करते रहेंगे। आइए मैं वहाँ में समाप्त करना चाहते हैं जो लोग वहाँ अभी मौजूद आप इस क्रिसमस को जो भी आपके द्वारा सब कुछ है तो आपको हम लोग फिर से वेलकम करते हैं। आइए जोरदार ताली बजाएंगे। थैंक यू आप सबों को माननीय पास्टर जी। तो सचमुच आज के दिन बहुत अनोखा है ना, कितना सुंदर है। तो हम लोगों को परमेश्वर के दास के साथ हम लोग को मिल पाए हैं। तो आइए हम लोग के दिन के लिए प्रभु का धन्यवाद करता हूँ। और खास तौर से प्रभु ने ये दिन हमको दिखाया। दिसंबर महीना अभी आ गया और अभी हम फर्स्ट संडे को आज हम इकट्ठा हुए। प्रभु का धन्यवाद करते हैं। पास्टर जी का भी मैं धन्यवाद करता हूँ कि ये अवसर मुझे दिया। हालांकि हम लोग MTH का स्टडी कर रहे हैं कॉलेज में और हम भी एक तरह से स्टूडेंट है। हम लोग को सब आता है ऐसा नहीं है, लेकिन प्रभु का वचन जो है वो हर एक के पास कुछ ना कुछ मात्रा में प्रभु ने दिया है और जो हमें बांटना जो है वो हमको प्रभु ने जिम्मेदारी दी है और हम सभी को प्रभु का वचन बांटना चाहिए क्योंकि प्रभु ने हमको इसके लिए बुलाया है। और आज हम इकट्ठा हुए और जैसा कि पोस्टर में देख सकता हूँ प्री क्रिसमस का प्लानिंग किया है 16 प्री क्रिसमस। इसमें लोग इकट्ठा होकर क्या करते थे तो आप देख सकते हो कि परमेश्वर पिता ने वो क्यों दिए थे ताकि लोग इकट्ठा होकर और अपने आप को पवित्र करें। ठीक है, प्रभु में वो लोग विश्वास कर रहे हैं वो बात अच्छी है, लेकिन आगे का मकसद है कि अपने आप को और पवित्र करना। तो अगर इसी तरह से हम लोग हमारे इकट्ठा होने को देखेंगे तो सही तौर से हमारा मकसद पूरा होगा। नहीं तो ऐसा होगा कि 16 सेलिब्रेशन है, 25 भी होगा, सिल्वर जुबिली, गोल्डन जुबिली, ये सब लोग करते रहते हैं। ठीक है, लेकिन हम लोग परमेश्वर की होलीनेस में कितना आगे बढ़ते हैं बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। ओके, आज का जो वचन है हमारा यहाँ पे लिखा गया है 1 जॉन चैप्टर 4 वर्स 9, पहला यूहन्ना 4:9। इसमें लिखा है कि जो प्रेम परमेश्वर हमसे रखता है की नाम को महिमा दिया, वो एक बड़ा सवाल होना चाहिए। और मैं माफी चाहता हूँ, थोड़े वक्त लेकर मैंने बहुत बात कर लिया। पास्टर से भी माफी मांगना चाहता हूँ और सबसे भी माफी मांगना चाहता हूँ और एक और माफी मांगना चाहता हूँ क्योंकि मैं गाना गाना चाहता हूँ। गाना गाकर मैं ये मेरा गवाही पूरा करना चाहता हूँ। मृत्यु के अंधकार से मैं जो जाता था, प्रभु यीशु करुणा से तसल्ली मुझे दी है। मृत्यु के अंधकार से
चरवा मेरा, कोई घटी मुझे नहीं है, हरी चराइयों में मुझे स्नेह से चराता वो है, यहोवा चरवा मेरा, कोई घटी मुझे नहीं है, हर चराइयों में मुझे स्नेह से चराता वो है। बहुत धन्यवाद, हंसिए, मुस्कुराइए। थैंक यू वेरी मच। बुंसादो आरो जायफोरा न'आव थांनो गोसो दिनैनि बे प्रग्राम जोबनानै गाबोननिफ्राय न'आव थांनो हासिगोन दै। जाय जाय आथिं फोलावलांनो गोसो आसामावहाय जों होनब्लाबो दिनैहाय बे समाव जों इसोरखौ बाख्नायनि आरो जों आखाइ खबनै रंजानि। दाना जोब्बाय दा एसे ओंखाम उखैबाय नालाय ओंखाम जानोसै दा फटक साफायखांबाय दा नै फटक साफायग्राफोरा साफायखांबाय मा खालामना ओंखाम जाहैनोसै मा उल्था नुयोलै ओरैजाय मा जाखो बिराद बुरजा जादों आरोना ओमफ्राय माबायानो गैया मा होनो जायगाया एसे फिसा जाबाय जासिगोन आरोना ओंख्रि रानग्राफ्रा सासेया जासियानो दालि मा अमा इलाय मा बयलार थाइबें हानाय ओरैजाय ओइ रानग्राफ्रा बाव जागोन आरो अरुणाचलनिसो नांगौलै ओइ फैदो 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 जाखानोसै जाबाय आरोना ओंखाम खनसे जानानै आरो खनसे लाबावबाय आङो गोथाव मोननानै गाइसमोन होनाबाय जाना होनाया अमा बेदर जानोसै जाबाय नै जिगनि बड' सार्चआ इदि आरोना नै खाथियावनो लामा दं आरोना ओरै टार्निं ओरै थिनालि जायो ओरै गारि फैयो नै बेबायदियाव नै ओमफ्राय नै टेरेसायाव ओंखाम जादों आरोना ओंखाम जादों ओरैजाय ओंखाम जाग्रा नै ओरैजाय दङ
ओरै खनसे गिदिंनानै थांसै माबोरै गोथाव थावदोंना थावाखै थावदोंना थावाखै गोथाव ना ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा माबोरै जाखो मोजां ना ओमफ्राय आदाया मा जायगानिमोनलाय हा जर्दानपुरा क'क्राझार डिस्ट्रिक्ट आच्छा आच्छा दे दे गोजोननाय थाबाय दे आदा जाबाय था दे नै ओरैजाय माखासे सेंग्राफोरा ओरै ओंखाम जादो चेयारालाय चेयार एभेलेबल दंमोन आरो मा बिसोरो ओरैजाय एसे साइड लाना जाफैदों आरो माबोरै थावगोना थावाखै थावदो गोथाव ना ओमफ्राय नोंसोर दा मायाव थायो जिगुन थायो आरो ना आच्छा दे गासिबो नोंसोर बबेनि दा क'क्राझार गोजा ना क'क्राझार गसाइगावनि गोजा एखे डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय गसाइगावआवबो थिगानो खै बोसोर जाखो आदाया बेंगलराव 9 मास गोदानसो आरो ना आदायालाय बुहुद गोबां माने खै बोसोर 12 बोसोर न'आव थांलाय फैलाय जायोना आच्छा नोंलाय आदायालाय बोसोरसे गोदानसो नतुन माबायदि बेंगलरा ओरैजाय आदामोना ओंखाम जागासिनो दं आदा बाजैमोन आदाया बबेनिमोनलाय ओं खाग्राबारि माने बाक्सा नामा क'क्राझार ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा माबोरै जाखो मोजाङैनो ना दे ओमफ्राय बेंगलर मायाव थायो नों दा जिगनियावनो आच्छा बिदिनो आरोना दे गासिबो नोंसोरो क'क्राझारनि गोजा चिरांनि माबोरै जाखो ओंख्रिफोरालाय मोजां ना लांसै लानानै थांदो जों बायनाङैनो दा थांसै दे दे माबायदि जाखो दिनै औ दे दे मोजां मोजां ओमफ्राय माबोरै जाखो दिनै प्रग्रामा एकदम मोजां ना दे जानाय लोंनाय गासिबो मोजां जादों ना दे बर'नि ओंख्रि अमा बेदर सबाइ ओंख्रि एकदम गोथाव जादों फैदों नालाय कार नेदों आरो बुकिं खालामदों नेगासिनो थांसिगोन अमा बेदरा नै इयाव दं अमा जायगायाव दंखायो माने 1 केजियाव 400 थाखा आरो इयाव जोंनियाव 450 नै लोगोफोर 4 मिनिट दंबायो आरो ना कार बुकिं खालामदो अनलाइनाव 600 रुपिस लोगोफोर जिगनि बड' सार्चआव फैनानै जोबोद मोजां मोनबाय आरो ना लोगोफोर ओंखामखौ थिगसे जाखाबाय अमा बेदरजों खननै जादों आरो ना लोगोफोर नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावो लोगोफोर लास्टसिम नायनायनि थाखाय भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय माथो खालामबावनो लोगोफोर दे जिखुनु बेफोरबायदि भिडिअआ माने गले गले फैबाय थाया बेखायनो आङो गोलावै होनाय जाबाय आरो देनां नायनो थाखाय दे लोगोफोर जोबोद हामबायसै जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो जुदि गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो प्लिज दे होमबा थेंक इउसै बाय बाय